दैदेन खनजिता मैदोम साथामबो गल गल गिदिंगासिनो दङ। आं वार्निं होदो दैदेन फंबाय आरो मैदोम सानैखौ दैदेना फिसिगोन ना मैदोमा फिसिगोन। लोगोफोर खुलुमबाय बयखौबो दिनै आं नोंसोरखौ सेथ्लानिफ्रायनो बरायहरबाय लोगोफोर। ओमफ्राय बाबुआ दासो स्कुल थांबाय आरो ओमफ्राय सान्दुङा नायदो फुंनिफ्रायनो जा गोसाखा लोगोफोर। जोंजों ओइ बाहेरखौ मोसौ नुनानै सोंलायबाय आरो जा सान्दुं गोसा जादों फुंनि 8टा बाजानिफ्रायनो थिं थिंखा। ओमफ्राय जोंहा मुलिबो होदोंमोन लोगोफोर हाग्रा थैनायनि खामानियानो जादिया जिदिना होदोंमोन इदिना माने अखा हराव हाना होबाय ओमफ्राय अखानायैबो हानानै ओमफ्राय बारा थैनाय जादिया आरो ग्लब ओमफ्राय माबादो ओरैनो बेकार थांगारबाय बथलै माने मुलि दा नायदो लोगोफोर। ओमफ्राय बुंखानोसै सोरबाफोर चेनेलाव गोदान फैदोंब्ला प्लिज अननानै साबस्क्राइब खालामनानै होदो। भिडिअखौ मोजां मोनोबा नायलांदो लाइक कमेन्ट शेयार खालामदो लोगोफोर। नानिया लोगोफोर दासान्दिथ' बिराद दावराव जागासिनो दं नङा होमबा ससियेल मिडियायाव। खनजिता मैदोम दैदेन मोना माने खाथामबो ओरै गल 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 गिदिंगासिनो दं आरो खाननैसो दैदेनदो रिल्स बानायनाय ब्लग बानायनाय बिदि माने भिडिअ हगारनाय होगासिनो दावराव जागासिनो दंमोन आरो हौवा हिन्जाव नांलाय खमलाय गाबलाय गुबलाय माने हौवाया नांलायनानै न' सिङाव हाबनो होआखै मानो होआखै बिदिनो माबा माबि माने होगासिनो दंमोन आरो खनजिताया न'खरनि माबाफोरखौ प्रब्लेमखौ। ओमफ्राय दा बिदि खै जाथ'लायबाय आरो दा मैथोमदो हमलायबाय मैथोमदो रिल्स बानायनाय मानाय बिदिनो दा दावराव जागासिनो दं। माने मबाइल खुलिबानो बिसोरखौल' नुयो आरो लोगोफोर मा बुंगोन। आरो जेम्स आदाया बिसोरखौ वार्निं होदों साथामखौ गारा होननानै मोनगोन इसोरो साथामबो। दैदेन खनजिता मैदोम साथामबो गल गल गिदिंगासिनो दङ। अपारेशन सिन्दुराबो दाखालि बावै 7 तारिख फुंनिफ्राय जानानै 10 तारिखआवनो जोबदों। नाथाय बिसोरनि दावहाया दाबो जोबाखै गल गल गिदिंगासिनो दङ। बिसोरो साथामबो बैसोआव उन्दै नाथाय जुलि जाजोबनाय। भिडिअखौ जोबजासिम खोनासं दैदेन आरो मैदोम। दा आङो खनजिताखौ बुंगोन। खनजिता दाखालि बावै जेब्ला सुरु जादों नोंनि हौवाजों नांलायनाय, नों दैदेनजों लोगो जादों, दैदेननि हिन्जावजों लोगो जादों, नोंसोर लोगो नांनानै नोंनि हौवाखौ रायहरदों। बे भिडिअखौ नुनानै आं एसेबो फसायखायाखै। नंगौ नोंनि हौवाया बायदिसिना लिरना होनो हागौ नाथाय नोंसोर बेखौ बुजायनोसो नांगौमोन। खनजिता गथ' सानै गेब्ला गेब्ला दङ। गथ' सानै दंना गेब्ला गेब्ला। नोंनि गथ' सानैखौ दैदेना फिसिगोन ना मैदोमा फिसिगोन ना दैदेननि हिन्जावआ फिसिगोन। नों मा सानदों? संसार जाबायना संसार जानायनि उनाव नोंनि ओमफ्राय नै इखौ लोगोफोर माबानानै इयो थैथों होननानै हालेवनो होनो माबा ट्रेक्टरखौ थादोंमोन मालाय फैयाखै ट्रेक्टरानो टाइम मोना होननानै फैयानो। जोंहाना अलबल' नालाय इखिनिखौ हालेवना होनो हाबो दंना गोजौ। ओमफ्राय इयो हालेवना होबासो सान्दुंआव थैगोन ना बिनि थाखाय आरो हालेवनो होनो नागिरदोंमोन ओइ नै साइडखौबो। ओमफ्राय इखिनिखौबो ओरै हाग्राया थैथों होनना लेवाहारि दं होननानै हालेवना होनो खोथादोंमोन आङो मालाय ट्रेक्टरानो फैयाखै गैयामोन ट्रेक्टरफोरखौ। इयावबो होदोंमोन आरो इयावबो होदोंमोन एख'आनो खामानि जादिया बेफोर माखा नुदोंना लेवा माखा लोगोफोर मुलि होदोंमोन अलप माबादो दासो इनो नाय माने एसे हम माने नै सिगा बेपारि मालाय प्लास्टिकनि बुस्थुखौ लांबाय ओमफ्राय ग्लासनिखौ लाङानो आलाय सिलाय खालामजोबना गालांबाय बुस्थु लांग्रायाबो। नै बथल ग्लासनिखौ लाङानो ओमफ्राय नायदो लोगोफोर एफोरो नै मुलि होनायाव थैदियानो। नै अलप अलप ओरैनो जारें जादों नै इयाव सायाव माबा दं नालाय इयाव नै अलपमान माबा जादों। ओमफ्राय नायदो बेफोर मा मुलि होनानै एख' खाथिदियानो अखा हानो हाबाय नालाय नै हम हमैनो दं नै बिराद माबाहाय लोगोफोर। ओमफ्राय आङो इखौ माने ट्रेक्टरा फैनो हाया माने लोगोफोर इखिजा नै टेंकि दङ ओमफ्राय ओरै पाइप दं ओमफ्राय टानार दं नालाय ओमफ्राय ट्रेक्टरखौसोनो होनो नागिरदोंमोन आरो ओमफ्राय ट्रेक्टरा माने हाबजाया नालाय हालेवना होबाथाय थैगौमोन ना इफोरो मुलि होबाथ' आरो थांखांफिनो ओमफ्राय हालेवना होबा बेनो आरो जालाय मालाय होनजायो। ओमफ्राय नायदोंमोन हौवाजों नों माबायदि थानांगौ माबायदि रायलायनांगौ मानो बुजि मोनाखै। संसारा गिदिर ना ससियेल मिडियायाव एसे एनला रां रुफा मोननाय गिदिर। आं बुजि मोनो नोंसोर गोरिब थाखोनि जोबोर खस्थ' खालामगासिनो दङ। बेनि गेजेरजोंनो नोंसोरो जुलि जानानै गथ'बो गेब्ला गेब्ला दंबयो। नाथाय मानो बुजि मोनाखै जिबनखौ? खनजिता नोंखौ सोर फिसिगोन?
नोङो दैदेनजों लोगो जानानै नोंनि हौवाजों नांलायगोन ना मैदोमजों लोगो जानानै मैदोमजों भिडिअ बानायनानै नोंनि हौवाजों नांलायगोन माबायदि संसार जागोन संसारा बेफोरबायदि जागोन संसार जानायाव नोंखौ सोर फिसिगोन बेखौसो नाय नोंनि हौवाजों नों माबायदि रायलायनांगौ हा नोंनि हौवाया नोंजों माबायदि रायलायनांगौ नोंसोर सानैजों माबायदि मिलायनांगौ नोंसोर सानैजों माबायदि गोरोबनांगौ बे भिडिअ बानायनाया गिदिर जाबाय सोरजोंबा शर्ट्स बानायनानै रिल्स बानायनानै मोसानानै हौवाजों नांलाय खमलाय खालामनोसै बे मा संसार जागोन बुजि मोनदोंना मोनाखै आंनि बाथ्राखौ रन्जिता आं नोंखौ मोजां बुजायदो नों सिख्ला मानसि दैदेना जाबाय हौवा दैदेनाबो हिनजाव दं मैदोमा सोरो मैदोमाबो हिनजाव दं अब्ला सम लानानै नोङो दैदेनजों लोगो जानानै दैदेननि बिसिजों लोगो जानानै हौवाखौ रायोब्ला मा जागोन बे गथ' सानै गेबला गेबला दङ बे गथ' सानैखौ मा खालामगोन नोंगौ आं फिसिनो हाया होनना बुङा नोंखौ नों फिसिनोबो हागोन गथ' सानैखौ खामानि मावनानै थेवब्लाबो संसार जाबायना हौवा दंना गैया एसे सानै हयै भिडिअफोरखौ बानाय गुबुनजों लोगो जानानै गावनि संसारखौ गाज्रि खालामनानै लानाङा नोंनि हौवाया नोंखौ माबा मोनसे लिरबाय बुंबाय बेखौ फोजोबनो नाजा बैयावनो नों मानो बिब्दि लिरदो डिलेट खालाम दानो नों बेनि सायाव उल्था भिडिअ बानायनानै रिप्लाय होब्ला मा जागोन बुजिनो रोङाखै जानला मानला गल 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 गिदिंगासिनो दङ मैदोम आरो दैदेना नोंखौ फिसिया नोंनि गथ' सानैखौ फिसिनाय नङा बिसोरो बे बाथ्रा फंसेखौ मोजाङैनो गोसोआव लाखि आं मायबा मोनसे बुंनांगौब्ला गोबां गाज्रि जागोन फंबाय आं वार्निं होदो आं जेबो बुंला नोंसोरनि बेफोरबायदि गल गल साथामनि गेजेराव गिदिंलायबाय थानाय ससियेल मिडियायाव बेखौ बन्द' खालाम बेसेबांबा बोसोर नांगौ जोबनोनो थाङा मा खालामनो गावनि फिसायजों गावनि हौवाजों लोगो जा मोजां संसार जा गथ' सानै गेबला गेबला दं बोरैबा नुयो बोरैबा मोनलायो नोंसोरखौ नुयोब्ला नोंसोरनि संसारखौ नुयोब्ला नाथाय नोंसोरो ससियेल मिडियायाव जेबो बुजिनो रोङाखै जेबो बुजिनो रोङाखै जानला मानला गल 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 गिदिंगासिनो दङ मैदोम आरो दैदेना नोंखौ फिसिया नोंनि गथ' सानैखौ फिसिनाय नङा बिसोरो बे बाथ्रा फंसेखौ मोजाङैनो गोसोआव लाखि आरो आं दैदेनखौ मा होनना बुङो आंखौ जेरै सनमान होयो दैदेन फंबाय आंबो नोंसोरखौ सनमान होयो नोंखौ सनमान होयो दाख्लै नोङो एसेबां गोजाननिफ्राय गसाइगावनिफ्राय आंनियाव हाबायाव फैदों बेसेबांबा खरस दङ थाव सोनायनिफ्राय लानानै आंनो मायबा मोनसे होलांनायनिफ्राय लानानै आं मायबा मोनसे बुंनांगौब्ला गोबां गाज्रि जागोन फंबाय आं वार्निं होदो आं जेबो बुंला नोंसोरनि बेफोरबायदि गल गल साथामनि गेजेराव गिदिंलायबाय थानाय ससियेल मिडियायाव बेखौ बन्द' खालाम दैदेन फंबाय आंनि खाथियाव थानाय आंखौ नुब्लानो हाबा जानो होनना गाख्रबबाय थानायानो आं सिटि होनाया 10 जनसो फैयाखै 10थासो फैयाखै दैदेन फंबाय नोंनोथ' आं सिटि बर'आखैलै फंबाय एसेबां गोजाननिफ्राय फैदो नों आबुल सुबर्न आंखौ सनमान होदो ना बेनिखायनो आंबो सनमान होनानै नोंसोरखौ बुजायाखै आं बुजायनांगौब्ला नोंसोरनि इमेजआ ओरैबायदि गाज्रि मानो होनोब्ला दैदेन फंबाय नोंसोर संसार जाबाय हिनजावबो दङ बेनिखायनो आं नोंसोरनि गेजेराव हाबाखै आरो नोंसोरखौ बुजायाखै आंखौ सनमान होयो नालाय एसेबां गोजाननिफ्राय आंनि न'आव नुजाफैदो आं सनमान होयो आंनि साखाथिनि आंखौ नुबानो गाख्रबबाय थानायानो फैबावाखै नोंसोर फैदोबा बिसोरबोथ' फैनो हागौमोन मानो होनोब्ला बोसोर न'आवनो थायो बिसोरो 24 घन्टा न'आवनो थायो आंसो मास मोनसेल' न'आव थायो आंनो दुनियाखौ गिदिंबावो दुनियाखौ खारथिंबावो नाथाय 24 घन्टा न'आव थाबाय थाग्रा मानसिया 2 घन्टानि थाखाय आंनाव फैनो हायाखै अब्ला सानना नायामोन आंखौ माबायदि बेबुखौ बानायदो माबायदि थगायदो अब्ला दैदेन नोंसोरो न'आव एसेबां गोजाननिफ्राय आं न'आव फैदो सनमान होयो फंबाय आं वार्निं होदो दैदेन फंबाय आरो मैदोम आं वार्निं होदो नोंसोर सानैखौ नोंसोर सानैया गोदाव सोराव भिडिअ दालाबासो रन्जिता दैदेन आरो मैदोम नोंसोर साथामनि गेजेराव जिथु गल गल गिदिंलायबाय थादो नोंसोरो बन्द' खालामदो नङाब्ला आं बुंनांगौब्ला नोंसोरनि माबाया अयथासार गाज्रि जागोन आं बुजायनांगौब्ला होनखायो आं ओमफ्राय नै इखौ लोगोफोर माबानानै थैथों होननानै
हालेवनो होनो माबा ट्रेक्टरखौ थादोंमोन मालाय फैयाखै ट्रेक्टरानो टाइम मोना होननानै फैया नै जाना अलबल' नालाय इखिनिखौ हालेवना होनो हाबो दंना गोजौ ओमफ्राय इयो हालेवनाबासो सान्दुंआव थैगोन ना बिनि थाखाय आरो हालेवनो होनो नागिरदोंमोन ओइ नै साइडखौबो ओमफ्राय इखिनिखौबो ओरै हाग्राया थैथों होनना लेवाहारि दं होननानै हालेवना होनो खोथादोंमोन आङो मालाय ट्रेक्टरानो फैयाखै गैयामोन इयावबो होदोंमोन आरो इयावबो होदोंमोन एख'आनो खामानि जादिया बेफोर माखा नुदोंना लेवा माखा लोगोफोर मुलि होदोंमोन अलप माबादो दासो इनो नायमोन एसे हम माने नै फाङासिगा बेपारि मालाय प्लास्टिकनि बुस्थुखौ लांबाय ओमफ्राय ग्लासनिखौ लाङानो आलाय सिलाय खालामना गालांबाय बुस्थु लांग्रायाबो नै बथल ग्लासनिखौ लाङानो ओमफ्राय नायदो एफोरो नै मुलि होनायाव थैदियानो नै अलप अलप ओरैनो जारें जादों नै इयाव सायाव माबा दं नालाय इयाव नै अलपमान माबा जादों ओमफ्राय गाज्रियाबो थाइजौना दं माबानाय जायाखै नै बेफोर मा मुलि होनानै एख' खाथिदियानो अखा हानो हाबाय नालाय नै हम हमैनो दं नै बिराद माबाहाय लोगोफोर ओमफ्राय आङो इखौ माने ट्रेक्टरा फैनो हाया माने लोगोफोर इखिजा नै टेंकि दङ ओमफ्राय ओरै पाइप दं ओमफ्राय टानार दं नालाय ओमफ्राय ट्रेक्टरखौसोनो होनो नागिरदोंमोन आरो ओमफ्राय ट्रेक्टरा माने हाबजाया नालाय हालेवना होबाथाय थैगौमोन ना इफोरो मुलि होबाथ' आरो थांखाफिनो ओमफ्राय हालेवना होबा बेनो आरो जालाय मालाय होनजायो ओमफ्राय होनो नागिरदोंमोन गैया हाबनो हाया ट्रेक्टरा लोगोफोर दासान्दिथ' बिराद दावराव जागासिनो दं नङा होमबा ससियेल मिडियाआव कनजिता मैथोम दैदेनमोना माने खाथामबो ओरै गल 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 गिदिंगासिनो दं आरो खाननैसो दैदेनदो रिल्स बानायनाय ब्लग बानायनाय बिदि माने भिडिअ हगारनाय होगासिनो दावराव जागासिनो दंमोन आरो हौवा हिन्जाव नांलाय खमलाय गाबलाय गुबलाय माने हौवाया नांलायनानै न' सिङाव हाबनो होआखै मानो होआखै बिदिनो माबा माबि माने होगासिनो दंमोन आरो कनजिताया न'खरनि माबाफोरखौ प्रब्लेमखौ ओमफ्राय दा बिदि खै जाथ'लायबाय आरो दा मैथोमजों हमलायबाय मैथोमजों रिल्स बानायनाय मानाय बिदिनो दा दावराव जागासिनो दं माने मबाइल खुलिबानो बिसोरखौल' नुयो आरो लोगोफोर मा बुंगोन आरो जेम्स आदाया बिसोरखौ वारनिं होदों साथामखौ गारा होननानै मोनगोन इसोरो साथामबो नङा होमबा माने इदो गारलायबा खै जाथ'लायबा कनजिता मैदोम साथामबो गल गल गिदिंगासिनो दङ अपारेशन सिन्दुराबो दाखालै बावै 7 तारिख फुंनिफ्राय जानानै 10 तारिखआवनो जोबदों नाथाय बिसोरनि दावहाया दाबो जोबाखै गल गल गिदिंगासिनो दङ बिसोरो साथामबो बैसोआव उन्दै नाथाय जुलि जाजोबनाय भिडिअखौ जोबजासिम खोनासं दैदेन आरो मैदोम दा आङो कनजिताखौ बुंगोन कनजिता दाखालै बावै जेब्ला सुरु जादों नोंनि हौवाजों नांलायनाय नों दैदेनजों लोगो जादों दैदेननि हिन्जावजों लोगो जादों नोंसोर लोगो नांनानै नोंनि हौवाखौ रायहरदों बे भिडिअखौ नुनानै आं एसेबो फसायखायाखै नंगौ नोंनि हौवाया बायदिसिना लिरना होनो हागौ नाथाय नोंसोर बेखौ बुजायनोसो नांगौमोन कनजिता गथ' सानै गेब्ला गेब्ला दङ गथ' सानै दंना गेब्ला गेब्ला नोंनि गथ' सानैखौ दैदेना फिसिगोन ना मैदोमा फिसिगोन ना दैदेननि हिन्जावा फिसिगोन नों मा सानदों ओमफ्राय नै इखौ लोगोफोर माबानानै इयो थैथों होननानै हालेवनो होनो माबा ट्रेक्टरखौ थादोंमोन मालाय फैयाखै ट्रेक्टरानो टाइम मोना होननानै फैया नै जाना अलबल' नालाय इखिनिखौ हालेवना होनो हाबो दंना गोजौ ओमफ्राय इयो हालेवनाबासो सान्दुंआव थैगोन ना बिनि थाखाय आरो हालेवनो होनो नागिरदोंमोन ओइ नै साइडखौबो ओमफ्राय इखिनिखौबो ओरै हाग्राया थैथों होनना लेवाहारि दं होननानै हालेवना होनो खोथादोंमोन आङो मालाय ट्रेक्टरानो फैयाखै गैयामोन इयावबो होदोंमोन आरो इयावबो होदोंमोन एख'आनो खामानि जादिया बेफोर माखा नुदोंना लेवा माखा लोगोफोर मुलि होदोंमोन अलप माबादो दासो इनो नायमोन एसे हम माने नै फाङासिगा बेपारि मालाय प्लास्टिकनि बुस्थुखौ लांबाय ओमफ्राय ग्लासनिखौ लाङानो आलाय सिलाय खालामना गालांबाय बुस्थु लांग्रायाबो नै बथल ग्लासनिखौ लाङानो ओमफ्राय नायदो एफोरो नै मुलि होनायाव थैदियानो नै अलप अलप ओरैनो जारें जादों नै इयाव सायाव माबा दं नालाय इयाव नै अलपमान माबा जादों ना दं माबानाय जायाखै नै बेफोर मा मुलि होनानै एख' खाथिदियानो अखा हानो हाबाय नालाय नै हम हमैनो दं नै बिराद माबाहाय लोगोफोर ओमफ्राय आङो इखौ माने ट्रेक्टरा फैनो हाया माने लोगोफोर इखिजा नै टेंकि
इबो दङ ओमफ्राय ओरै पाइप दं ओमफ्राय टानार दं नालाय ओमफ्राय ट्रेक्टरखौ सोनो होनो नागिरदोंमोन आरो ओमफ्राय ट्रेक्टरा माने हाबजाया नालाय हालेवना होबालाय थैगौमोन ना इफोरो मुलि होबाथ' आरो थांखाफिनो ओमफ्राय हालेवना होबा बेनो आरो जालाय मालाय होनजायो ओमफ्राय होनो नागिरदोंमोन गैया Tenda ni kesan apa? संसार जाबायना संसार जानायनि उनाव नोंनि हौवाजों नों माबायदि थानांगौ माबायदि रायलायनांगौ मानो बुजि मोनाखै संसारा गिदिर ना ससियेल मिडियायाव इसे एनला रां रुफा मोननाय गिदिर आं बुजि मोनो नोंसोर गोरिब थाखोनि जोबोर खस्थ' खालामगासिनो दङ बेनि गेजेरजोंनो नोंसोरो जुलि जानानै गथ'बो गेब्ला गेब्ला दंबयो नाथाय मानो बुजि मोनाखै जिबनखौ खनजिता नोंखौ सोर फिसिगोन नोङो दैदेनजों लोगो जानानै नोंनि हौवाजों नांलायगोन ना मैदोमजों लोगो जानानै मैदोमजों भिडिअ बानायनानै नोंनि हौवाजों नांलायगोन माबायदि संसार जागोन
संसारा बेफोरबायदि जागोन संसार जानायाव नोंखौ